দক্ষিণ মাকড়ার পড়া প্রশান্ত রায় দক্ষিণ মাকড়া ভাই নমস্কার। ইয়ার পিছত পৰিচয় UPPL ৰাজনৈতিক দলৰ জোৰদাৰ হাত চাপৰি দিয়ক। বহুত বহুত ধন্যবাদ। এতিয়া দ্বিতীয় বাৰ সময়ৰ হাত বাজাই দিয়ক, হাত বাজাই দিয়ক। এতিয়া অনুৰোধ কৰিম এটা সময়ৰ দ্বিতীয় বাৰ সময়ত PCDC মেম্বাৰ আছিলে আব্দুল্লাহ শেখ সকলোকে আমি আদৰণি জনাম আৰু আজিৰ তাৰিখৰ পৰা আপোনালোকক UPPL দলত আঁকোৱালি লোৱাৰ যিটো আমি প্ৰচেষ্টা হাতত লৈছো আপোনালোকক সকলোকে থিয় দি আমাৰ দলৰ আমাৰ বিষয়ববীয়াসকলৰ হাতৰ পৰা जयनिंआ दिनै बिजनी ओनसोलाव गासै 974 गाहायै BPF नि जे दैदेनगिरिफोर आरो मावथिफोर बिथांमोना दिनै जयन जादों। बिजनील' नङा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि मोनफ्रोमबो ओनसोलाव मोनफ्रोमबो समस्थियाव मोनफ्रोमबो जिल्लायाव बेबायदि जोंनि UPPL हानजायाव जयन जानो होननानै डिमान्ड खालामगासिनो बिथांमोना। रायजोफ्रानो गावजों गाव लिस्ट खालामलायनानै जोंनि हानजायाव जोंनि हानजानि नीति आदर्श लोगोसे जोंनि हानजानि दैदेनगिरि कर्मबीर बयजोंबो मोजां मोनजाग्रा बयबोनि गोसो गोरबोआव राज खालामग्रा बयनिबो अरायनिबो अनजाग्रा प्रमद बर' सारनि दैदेननायाव जे सरकार सोलिबाय थादों जोंनि BTR सरकार लोगोसे UPPL हानजा बे जोबोद मोजां दैदेननायनि थाखायनो आरो जोंनि UPPL हानजाया सानफ्रोमबो जेहेतु पपुलारिटिया बांबोबाय थादों बिनि थाखायनो जोंनि हानजायाव जयनिं जानाया जोबनो गैयै दा जयन जागासिनो दं। लासै लासैनो नुगोन नोंथांमोना गुबुन हानजाफ्रा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव दुरबलनिफ्राय दुरबल जालांगोन आरो UPPL गोख्रोंनिफ्राय गोख्रों जालांगोन। UPPL हानजाया देरहागोना एकदम 100% खाथां। बावहाय जोङो मोननै समस्ति UPPL हिसाबै नङा NDA हिसाबै जों गेलेगोन। उदालगुरि दरं उदालगुरिखौहाय NDA जानानै गेलेगोन आरो बेयाव जोंहा गासिबो थिकै थाखैनो थांजोबोबा जोंहा BJP हानजानिफ्राय गेलेगोन आरो जोंनि क'क्राझार लकसभा समस्तियाव NDA नि जानानै UPPL गेलेगोन आरो NDA नि मोखाङाव जोंनि मानगोनां भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव जेरैबायदि मोनसे हादोरा दावगादों जोङो चन्द्रयान मोनसे फाथायहरनो हादों बेबायदि मोनसे थासारियावहाय NDA नि मोखाङाव जेबो मोनसे कम्पिटिटर गैया रावबो जोंजोंहाय बादायनो हानाय नङा। मोननैबो समस्तियाव BTR नि मोननैबो समस्तियाव जोंहा NDA नि केन्डिडेटआ देरहालांगोन आरो क'क्राझाराव जोंनि UPPL निफ्रायनो जों देरहागोन। केन्डिडेटखौ दाबो फोसावनायनि सम जायाखै बाव NDA पार्टिफोरनि गेजेराव जों बावहाय UPPL BJP आरो AGP मोनथाम हानजाजों ज' सावरायलायनानैनो मोननैबो समस्तिनि केन्डिडेटखौ थिग खालामनाय जागोन आरो नोंथांमोना सासे मोजां जे केन्डिडेट मोनगोन बेखौ आसा खालामनानै थाबाय थानो। जोबोद जोबोद धन्यबाद रायजोफोरा आंखौ गेलेजानो लुबैदों बा नोंथांमोननि मिडियानि मानसिफ्रा आंखौ गेलेजानो लुबैदों खिन्थु राजखान्थि हानजाया बेबायदि सोलिया। राजखान्थिनि हानजानि हाइकामान्डफोर थायो। हाइकामान्डआ दिनै जों जिहेतु मोनसे क'लिसनाव दङ एलायन्स पार्टनाराव दङ NDA एलायन्स पार्टनारफ्रा जों ज' सावरायनानै केन्डिडेटखौ थिग खालामगोन।